बे माइनाव नोंनि फिसाखौ बे नोंनि फिसानि मोखांखौ नायनानै अननानै नोङो न'खराव फैफिनदो अननानै नोङो नोंनि फिसाखौ बेबादि गोदाव सोराव खालामनो दासानसै फिसाया दा लिरनाय फरायनाय जानाय लोंनाय जेबो गोजोननाय गैला दा हारसिं बेबादि गोदाव सोराव मा खालामगोन मा मागोन एखमबा समाव मानसिखौनो नुनो थाङा बबाव थांदों बबाव मादों नाथाय नायनोबो मानसि गैया आइ आफामोनाबो दखान होयो नों बेखौ मिथिखागौ बिसोरबो जेबो नायनो लानो जेबो सम गैया नाथाय गावसिनि न'खरनि थाखाय बिसोरबो सहायनो गोनां जायो आंहाबो न'खराव गोबां उसुबिदा जाबाय अननानै माइनावा गिबियावनो गासैनिसिमबो जोंनिफ्राय गोसो गोरबोनिसिम खुलुमनाय बावहरबाय दिनैनि समाव जोंनि बर' बिमाफोरखौ बुंनो थाङोब्ला गोबां लाजिथाव आखु खिथिबाय दं सासेनि थाखायनो गोबाङा बन्दाम जालांबाय दिनै आरोबाव 4 बोसोरनि गथ' गोनांखा माइनाव बसुमतारिया बरगयारिया गोमानानै दं नाथाय जों बेखौनो बुंनो सानो गावनि एसेबां हौवा अनसेयाव गावनि बिखुमजो एसेबां अनसेयाव मा जाहोननि थाखाय गुबुन हौवाजों रायजो जाबावनो सानो गावनि हौवाया जे बेसेबां अननाय दं गावनि बिखुमजो बिहावा जेसेबां अननाय दं माइनाव बसुमतारी आं नोंथांखौ खावलायो नोंथाङा गावनि गथ'खौ गोसोखांनानै गावनि बिखुमजोखौ गोसोखांनानै गावनि हौवाखौ गोसोखांनानै नों थाबैनो न'आव फैफिनगोन बिथाङा गावनि हिनजावनि थाखाय नोंनि हौवाया नोंनि थाखाय माबायदि दुखु जादों नोंनि बिखुमजोआ नोंनि थाखाय माबायदि दुखु जादों नों भिडिअखौ नायलाङोब्ला बुजि मोनगोन आरो आं बेखौनो खावलायो जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोन जाहाथे जों बहाबाफोर माइनाव बसुमतारिखौ नुयोब्ला जों हमनानै दोनगोन आरो हमना दोननानै न' फारसे फोरमायहरगोन आरो कलनि गेजेरजों फोरमायहरगोन बिथाङा बरपुर रनिकाटा गामिनि चिरां बिटिसि आसाम जाहाथे जों बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला बिथांमोननि न'खराव फोरमायहरगोन आरो बिथांनि हौवाया माखासे खोथा फोरमायदों हिनजावखौ मोनोब्ला 20,000 रां होनाय जागोन होननानै बिथाङा माखासे खोथा बुंदों जाय बिथांमोना बिथां माइनाव बसुमतारी बरगयारि बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला बिथांनि न'खरसिम फोरमायहरनो हागोन आरो जोंनि फारसेबो फोरमायहरनो हागोन बिथांखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला सोरबाफोर हमनो हायोब्ला बिथांनि हौवाया नोगोद 20,000 होनायनि बाथ्राखौ बुंदों आं बेनिखायनो खावलायो माइनाव बसुमतारी नोंथाङा बहाबाफोर दङब्ला गावनि न'खराव फोरमायहरगोन आरो खिन्थाहरफिनगोन जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोन जाहाथे जों बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला थाबैनो हमगोन आरो गावनि गथ'आ गावनि बिमानि थाखाय गोबां उसुबिदायाव दङ जानाय लोंनायनि फारसे उसुबिदायाव दं बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय जाहाथे बेफोरबायदिखौ ज्राब गारनानै नों फैफिनगोन बिनानाव बिहामजो साना फिसाजो बादिसो आंबो सानो नों अननानै बे फिसानि मोखां जोंनि मोखांखौ नायनानै आरो नोंबोथ' आंखौ अनोमोन नाथाय नों अनोब्ला नों फैफिनदो आं नोंखौ नेनानैनो दङ नों मालाबाबो बेबायदिखौ दासान जों नोंजोंनो लोगोसे थाखायोमोन नों मिथिखागौ नों फैफिनदो अननानै माइनाव नोङो नोंनि फिसाया देरसिन नङाब्लाबो गोरोन्थियानो मावबायब्ला जेब्ला नोङो खेमा होनानै नोङो फैफिनदो आरो नों फिसायानो नोंनि देरसिन बेनो लास्ट सम्पति होनजायो नों फिसाखौ बांसिन साननानै नोङो फैनांगोन फिसानि दोहो दोहो गाबबाय थानाय स्रि स्रि नागिरनाय समाव जों सम होनो हाया फोरोंनोबो जों रोङा नोङो बे फिसानि मोखांखौ नायनानै फैफिनदो माइनाव जों दिनै नोंखौ गोबाव सम अननानै जों होआखैमोन जोंनि बर'नि माबायाव लाजिनाय मोननानै मानो बिदि जाखो होननानै जों नोंखौ अननानै होदों नाथाय बोथोरा गोबां गाज्रि मानसि थानायलाय जों बेखौ बेबायदिजों जाला होननानै थगायनानै लांजागोन सोरजोंबा गाज्रि मानसिफोरजों माबा मोनसे
मुंख्लं खालामजागोन बेखौ साननानै जों होनाय जाबाय माइनाव नोङो मिडियायाव होदों होनना नों दुखु दामोन जों नोंखौ अननानै फैफिनजानो लुबैनानैसो जों नोंखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों बेजों मिडियायाव होदों होननानै नों दुखु दासान बेखौ जेबो साननो नाङा नों फैफिनदो गोख्रैनो नों अनखांफिनदो नोंनि अननायानो देरसिन नोङो फिसायखौ अनो होनदोंमोन बै समाव नोंना बे अननायानो देरसिन आरो नोङो अननानै नों फैफिननांगोन गोबां खस्थ' होननानै नों मिथिखागौ आरो आं नोंखौ गोबांबो होननो हाला नों मिथिखागौ नोंनि गोसोआव आंबो आं मिथिखागौ नोंखौ माबायदि अनलायनानै जायोमोन मात्र नोंनि फिसायखौल' नों एसे नों दसे नुयो नों बेखौ खेमा खालामनानै नोङो फैफिनदो हामबायसै माइनाव आं नोंखौ रिकुवेस्ट खालामो नों फैफिन माब्लाबाबो बेबायदि साननानै नोङो दाथा फैफिनदो बिहामजो आंनि मोखांखौ फिसाखौ नायनानै आरो नोङो जोंनि खोथाखौ खोनासङाबा गोबां इसोरा नोंखौ मा सासन होगोन नों बेखौबो मिथिगौ नों बेखौ गोथौयै सानहरदो मालाबाबो नोङो गोथौ हाखराव थांनो खोख्लैनानै लानो नों दासानसै माइनाव नों फैफिनदो आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय